नोंथाङा दि दतमा बियाबाव सासे इउपिपिएलनि बिजाथि महरै बिसायख'थि गेलेनो थांगासिनो दङ, बेजों लोब्बा लाखिनानै दिनैहाय नोंथांमोना सानबानि हाबाफारि लादों जे परिबर्तन जात्रा एबा सोलायनायनि मोनसे हान्जा सुरनाय, बे मानि थांखिजों लानाय जादों? दतमा परिबर्तन जात्राखौहाय दतमा एमएलए समस्तिनि गेजेरावहाय नंगुबै सोलायनाय रियेल चेन्ज लाबोनो थाखाय खालामनाय जादों। दिनैहाय जोंनि गेजेराव जेरैबायदि जुवानि कालचार जोंनाव हाबनो हमदों, जेरैबायदि हारि माहारिनि गेजेराव दाङाबाजि जाफिननो हमदों, जेरैबायदि दिनै इन्टारनेटआ बन्द' गोनां जाबाय, जोंनि दाय गैयै सुबुङा थैनो गोनां जाबाय, रिलिफ केम्पआव थाफिननो गोनां जाबाय, जेरैबायदि दिनै जोंनि बड'लेण्डनि बाला अन्थाइखौ बिदेशआव फानहरबाय थादों, जोंनि हाग्रा ओनसोलफ्रा जोबलांबाय थानो हमदों, जोंनि समाजनि गेजेराव जौनि जे कालचार बियो जोबोद गाज्रि हाबनानै गोबां सुबुङा दिनै जौनि गोहोम गोग्लैनानै थैनो गोनां जादों आरो बिदा फंबायनि गेजेराव अनलायनाय गैयै मोनसे थासारि दिनै सोमजिदों। बे गासैबो थासारिखौ फोजोबनानै गोदान मोनसे थासारि लाबोनो थाखायनो दिनै दतमा सोलायनायनि हान्जा सुरनाय हाबाफारिखौ लानाय जादोंमोन आरो दिनैहाय आं जोबोद गोसो गोरबोनिफ्राय गोजोननाय बावहरगोन। 23 अक्ट'निफ्राय जागायनाय बे दतमा सोलायनायनि हान्जा सुरनाय हाबाफारिया जोबोद जाफुंसारदों। मोनफ्रोमबो गामियाव जों जेरै थाबायलांदों, बिथांमोना जोंखौ अनदों, जोंखौ जाहोदों, जोंखौ दै लोंहोदों, जोंखौ उन्दुनो जायगा खालामनानै होदों। बिनि थाखाय आं गोसो गोरबोनिफ्राय साफ्रोमबो दतमा एमएलए समस्तिनि रायजो राजाफोरनिसिम गोसो गोरबोनिफ्राय आं साबायखर बावहरदों। नोंथांनि बे बिसायख'थि गेलेनायनि गुबै उद्देश्यआ मा? आङो उन्दैनिफ्रायनो समाज सेबा खालामबोदों आरो आं जेखौ फरायदों मास्टार अफ ससियेल वार्क, बेबो समाज सिबिनायनि थाखायनो मोनसे फरायनाय बा मोनसे बियो आयदा। गतिके बे आयदाखौ लानानैनो आं मोनसे समाज सिबियारि आफादाव मोनसे NGOआवहाय आङो 22 बोसोर खामानि मावनानै रिटायारमेन्ट लानानै दिनै राजखान्थियाव आं ओंखारदों। राजखान्थियाव ओंखारनानै आङो जुदि देरहालाङोबा आङो रायजो राजाफोरखौहाय गोख्रोंसिनै सेबा खालामनो, सिस्टेमनि सिङाव थानानै सोलायनाय लाबोनो समाजाव आं बेखौ नाजादों। सिस्टेमनि बाहेरायाव थानानै गोबां खामानिखौ मावनो हाया, सिस्टेमनि सिङाव थायोबा गोबांखौनो मावनो हायो। ओंखायनो आं दिनै राजखान्थिनि फोथाराव ओंखारदों। नोंथांनि हेंथायै रुबिराम नार्जारि, BPFनि सासे दैदेनगिरि आरो आथिखालाव बिथाङा सासे EMबो सोलोंथाइ बिफाननि, दा बिथांजों माबायदि जुजिगोन, जिहेथु बिथाङा सासे BTC खुंथायनि सासे EM? आदा रबिराम नार्जारिया दिनैहाय बिसायख'थि गेलेनो फैदों। आं बिथांनो गोसो गोरबोनि हामलायनाय जासिदों। आङो इसोरनाव आर'ज गाबदों बिथांनि जिउआ गोलाव जाथों, मोजां देहा बिथाङा लानानै थांनानै थानो हाथों, अरायसम समाजखौ सिबिलांनो हाथों। आङो बेल', जों बिदा फंबाय जोबोद मोजां थासारिनि गेजेराव बिसायख'थिखौ गेलेगोन। रायजोआ बिसार खालामगोन, रायजोआ डिसिसन लागोन सोरखौ देरहाहोनो हायो, बिदाखौ देरहाहोगोन ना फंबायखौ देरहाहोगोन, बेखौ रायजोआ थांखि लागोन। गतिके बेवहाय जोङो सानै केन्डिडेटनि गेजेराव मुं सावनाय बा बानसावनाय बा गाज्रि बाथ्रा बुंनायनि गोनांथि दं होननानै आं साना। मालाबाफोर फंसे फंनै रायजोनि गेजेराव मेल मिटिङाव बुंफ्लांबायोबा आदा रबिराम नार्जारिनिसिम आंनि निमाहा बिहरखानाय थाबाय। जिहेतु नोंथांनि बे बियाबाव, दतमा बियाबाव माइन'रिटि आरो मुस्लिम, राजबंसि, सावथाल हारि, बेफोर आदिबासि गासैबो रायजो राजा बिथांमोन भटार्सफोर दङ। बेयाव थांनाय जि बिसायख'थि, बे बिसायख'थियाव इउपिपिएल दोलोआ खोब खमै भटखौ मोननो हादोंमोन। बे खेबाव माबायदि मोनगोन होननानै नोंथाङा सानो? एबार दतमा बियाबल' नङा, मोनफ्रोमबो बियाबाव जों जेराव जेराव केन्डिडेट होदों, सारा बिटिआरआवनो दिनै इउपिपिएल सरकार गैयैनि उनाव जोबोद आफस'स जादों आरो इउपिपिएल सरकार लाबोफिननो थाखाय जोबोद नारा नाथा रायजो राजाफोरा नाजागासिनो दं। नोंथांमोना बिबुंथिनि गेजेरजों बुङो मेल मिटिङाव जे BPFआ गुबुन हारिखौ ST होगोन, हा पाट्टा होगोन, बा BPF दोलोआ जेबायदि मोनबा जे आसनिनि बिथांखि फोसावदोंमोन, बेनि सायाव नोंथांमोना बिबुंथि लाखिबाय थायो। बे बेलायाव मा? मोनफ्रोमबो जे बिथांमोना गेरेन्टि होदोंमोन, मोनसेबो गेरेन्टिखौ मावफुंनो हायाखै। मोनबा गेरेन्टिनि गेजेराव मोनसेबो मावफुंनो हायाखै। ओंखायनो रायजो राजाफ्रा दिनै बोराबजोब्बाय, रागा जोंजोब्बाय आरो दिनै BPFनि हेंथायै भट होनो थाखाय रायजो राजाया थियारि जानानै दं। जिहेतु नोंथांमोना इउपिपिएल दोलोआ BTCआव मोन 15 बियाबावनो बिजाथि फसंगासिनो दङ। बे मोन 15 देरहानायनि थांखिया माबायदि? मोनफ्रोमबो 15ल' नङा, जोङो गासै 18, दा 19 होदोंमोन जों, मोनसेया जोंना केन्सेल थांदों। 18टा बियाबावनो जोंनि बिजाथिफ्रा गोख्रों भाबै
बिसायख'थिखौ गेलेगासिनो दं आरो मोनफ्रोमबो बिजाबावनो देरहानायनि मोनसे मिजिं दङ। ओंखायनो आं जोंनि बांसिन केन्डिडेटफ्रानो देरहागोन होननानै आङो फुल्लि कनफिडेन्ट। जिहेतु नैबे मोनसे खोथाया दैदेनगिरिफोरनि खुगायाव बा ससियेल मिडियानि खुगायाव ओंखारगासिनो दङ जे बिटिसिनि गाहाय मावफुं सोद्रोमा हाग्रामा महिलारि बिथांनि जे पलिटिक्सआ मोनसे फेमिलि पलिटिक्स जानो थांगासिनो दङ होननानै बुंबाय थादों। बे बेलायाव मा बुङो? दुखु गोनां जादों बियो। हाग्रामा महिलारि सारा सासे जोबोद सिनियर पलिटिशियान जानानै बियो गोदान मोनसे कालचार दिनैहाय क्रिएट खालामनो नाङामोन। बियो आनफर्चुनेट जादों। गावनि न'खरनिनो गोबां मानसिखौ दिनै टिकेट होनानै सोरखौबा EM बानायदों, सोरखौबा MLA बानायनो नागिरदों आरो उनाव जे MP बानायनाय नङा, मन्त्रि बानायनाय नङा, बिनि जेबो गेरेन्टि गैया। गतिके जोंनि बर' राजखान्थियाव जेब्लायबो न'खर केन्द्रिक जे राजखान्थि बे जाबोफेराखैमोन। बियो समर ब्रह्म चौधुरियानो जा, चरन नार्जारियानो जा, रनेन्द्र नारायण बसुमतारियानो जा, सानसुमा खुंगुर बसुमतारि, उर्खाव गोरा ब्रह्म रावबो दिनैसिम न'खर राजखान्थि खालामफेराखै। गिबि खेबनि थाखाय हाग्रामा महिलारि सारा जे न'खर राजखान्थि खालामदों बे आनफर्चुनेट जादों। आं सानो रायजो राजाया बेखौ उसित बिसार होगोन, रायजो राजाया थांखि लागोन आरो बे न'खर केन्द्रिक राजखान्थिखौ होबथागोन होननानै आं फुल्लि कनफिडेन्ट। जोबथारनायाव मोनसे सोंथि जे नैबे समाव नैबे बिसायख'थियाव सासे भटारा UPPLखौ मानो थाखाय भट होनांगौ? UPPLखौ गोजोननि थाखाय भट होनांगौ, हारि माहारिनि गेजेराव अनलायनायनि थाखाय भट होनांगौ, UPPLखौ गोजोर जौगानायनि थाखाय भट होनांगौ, लाइमोनफोरनि फरायनाय साख्रि बाख्रिनि थाखाय बड'फा सुपार 50 मिशन बायदि खामानिनि थाखाय होनांगौ, BCDC सेक्रेटारि साख्रि होनायनि थाखाय होनांगौ। 1999नि मास्टारफ्रा थाइसेबो बेथन लायाबालानो 22-23 बोसोर साख्रि मावदों। बेयाव 17 बोसोर BPFनिबो सरकार दङमोन। फ्राय 1250निफ्रायबो बांसिन मास्टारफ्रा थाइसेबो बेथन मोनाबालानो 22-23 बोसोर साख्रि मावदोंमोन। 1999आव मोननाय साख्रिफ्रा 17 बोसोर BPFनि दङमोन। जोंनि दिनाव बिसोर गासैबो साख्रि मोनजोबदों। जोङो फरेस्ट गार्डनि 600निफ्रायबो बांसिन खननै जों साख्रि होदों। फ्राय 1200सो जोंनाव फरेस्टनि डिपार्टमेन्टनि साख्रि जों होनो हादों। टेटनि साख्रिखौ जोङो फाइनाल खालामखानानै फैजोबखानाय, दिनैसिम BPF सरकारा बेखौ होनो हायाखै। 3rd ग्रेड 4th ग्रेडनि एपइन्टमेन्ट होनांगौ दङमोन। जों गासिबो फाइनाल खालामनानै एग्जाम इन्टारभिउ लानानै लिस्टखौ थिक खालामनानै फैखादों। 1:5 जों खालामनानै फैदोंमोन। दा बेफोरनि एपइन्टमेन्टखौ होनांगौ दङ। आल्टिमेटलि लाइमोनफ्रा रावबो पार्टिनि थाखाय नङा, जाय मोजां खामानि मावगोन बेनो भट होगोन। बिसोरो रावबो UPPLबो नङा, BPFबो नङा। लाइमोनफोरनो खामानि अरजाबनाय जोङो माने सुबिदा खालामनानै होनांगौ, साख्रि बाख्रिनि सुबिदा खालामनानै होनांगौ। बेफोरखौ खालामनो हायोब्लासो जोंनि लाइमोनफ्रा हान्जाफोरखौ अनगोन, मोजां मोनगोन। दा BPFखौ गोबां खामानि मावगोन होननानै साननानै लाइमोनफ्रा भट होदोंमोन। खिन्थु दिनै 6 मासनि गेजेराव बिथांमोना फ्रास्ट्रेट जाफिनजोब्बाय। फ्रास्ट्रेटेड इयुथफ्रा दिनै साख्रिबो मोनाखै। जोङो 2 लाख चेक होनायखौबो गावसिनि BPFनि पार्टिनि वार्कारफ्राल' मोनदों। जोंनि लाइमोनफ्रा मोनाखै। जेरावबो वेबसाइटआव एनाउन्समेन्ट जायाखै, एप्लिकेसननि खुनु प्रसेस गैया, खुनु सेलेक्सन प्रसेस गैया। बेफोरनि गेजेरजों होदों। दा बेफोर गासिबो गाज्रि नेगेटिभ जिनिसनि थाखायनो पजिटिभ चेन्ज मोनसे लाबोफिननो थाखाय UPPLनो भट होगोन रायजो राजाफ्रा। नोंथाङा 125 एमेन्डमेन्ट बिलनि खोथा बुंबाय थादों, बे बेलायाव मा बुंबावगोन? 125 एमेन्डमेन्टखौ जेरैखिजाया लाबोनांगौ, बाव UPPL BPFनि खोथा गैया। जोंनि काउन्सिलनि थाखाय, बड'लेण्ड टेरिटरियेल रिजन काउन्सिलनि थाखाय आरो बर' माहारिनि इयुननि थाखाय, जोंनि राजखान्थियारि रैखाथिनि थाखाय 125 एमेन्डमेन्टखौ थाबैनो पार्लियामेन्टआव पास खालामनानै लाबोनांगौ आरो बेखौ इमप्लिमेन्ट खालामनांगौ। गोजोननाय थाबाय। थेंक इउ।